फ्रान्सनि एवियानाव जालांनाय G7 नि गाहाय बाहागोफोरखौ लानानै बुहुमनि देरसिन दैदेनगिरिफोरा लोगो हमलायदों आरो गाहाय सोंथिफोरनि सायाव गावबा गावनि सानस्रिफोरखौ फोरमायलायदों। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन हादोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों आरो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे सावरायलायनायाव ट्राम्पआ आंनो बस होनना G7 जथुमनि जोबथा दिनाव जंखायनानै बुङो। ट्राम्पआ G7 जथुमायाव निउक्लियार डिलखौ लानानै ट्राम्पनि गोख्रों बिथांखिया माखासे जेंना सोमजिदों। भारत आरो इउर'पनि दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव हाबा मावफुंनो थाखाय थि खालामदों। फ्रान्सनि सासे मन्थ्रिया बुंदों दि भारत आरो इउर'पनि गेजेराव मोजां सोमोन्दो दं। ट्राम्पआ गोरोबथानि सायाव बिथांखि लानो गोनां जागोन होनना मन्थ्रिया बुंलांबावदों दि भारतआ इउर'पनि मोजां लोगो। थांनाय सानफोराव G7 नि जथुमायाव माखासे मोजां फिथाय नुनो मोन्दों। मोन्नैबो हादोरनि दैदेनगिरिफ्रा खुसि जादों। ट्राम्पआ बुंदों दि भारतनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनो थाखाय गोसो दं। गोरोबथानि सायाव सावरायनो थाखाय ट्राम्पआ गोसो जादों।